जनाय माइनावपुर गामियाव बारहुंखाजों गोबां न'-बां खहा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माइनावपुर गामियाव थांनाय हरनि 1:28 बाजियाव गोब्राब बारहुंखा अखा हानायजों न'-बां खहा जानायजों लोगोसे गयबारि बागान सिलिंखार जालांदों। बे जाथायखौ दासिमबो रावबो आफाद एबा काउन्सिलर मेम्बारा खबर लायाखै होननानै गंसे सिलिंखार जाजानाय नखरनि बिगोमाया बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारीनि हेफाजाबजों फोरमायदों। थांनाय हराव जोंनि माइनावपुर गामियाव गोब्राब एकदम सैज्य हायै बारहुंखा जानायलाय दिनै जोंनि माइनावपुर गामिनि माखासे मानसिफोरनि न' बां सिफायनानै मानसिफोरखौ एबा रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामदों। बिनि थाखायनो जोङो गासै रायजोफोरा आसा खालामदों जे सरकारनिफ्राय माबा मोनसे रां रुफा बा माबा मोनसे जोंनो सहाय होनो थाखाय सरकारा जाहाथे जोंनो अननानै बेफोर सुबिदाखौ जाहाथे जोंनो होयो। आरो लोगोसे जोंनि सिगा पन्सायत जोंनि माइनावपुरा सिगा पन्सायत गोग्लैयो। सिगा पन्सायतनिफ्रायबो जा माखासे बहुद बिदिनो बारहुंखाजों न' बां बायदों। बेनिखायनो गासै रायजोफोरनो जोंनो अफिसनिफ्राय जाहाथे माखासे सुबिदाखौ होयोब्ला जों रायजोफोरा गोसो गोजोननाय मोनगोन। न'ल' नङा, लोगोसे बिदिनो बिफां लाइफां गय बिफां माखासे बिदिनो थालिर थाइखा माखासे बिफां लाइफां बायनानै माखासे बहुद लकसान जादों। बेफोरनि थाखाय जाहाथे जोंखौ रायजोफोरखौ जाहाथे गोसो होनानै अनो। दासिमाव रावबो आफादफोर नायफैयाखै? दिनै जोंहा बेबायदि आलाय सिलाय जानायाव दिनै जोंनि गामिसिम दिनै रावबो संगठन बा माबा मोनसे अफिसफोरनिफ्राय फैनानै रावबो सासेबो नुजाफैयाखै। बेनिखायनो आसा खालामदों जे जाहाथे जोंनि बे आलाय सिलाय जानायखौ अफिसफोरनिफ्रायबो जाहाथे आरो संगठनफोरनिफ्रायबो फैनानै जाहाथे जोंखौ नायफैयो। जों बेखौ आसा फारिबाय दं, जाहाथे नायनानै जोंनि गोसोखौ गोजोन होयो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै HS गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबु दं। फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो। मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो। जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399। बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार।